महाराष्ट्रनि नागपुराव सोमजिदों हिंसायारि दाङाबाजि मुगल खुंगिरि औरंगजेबनि मांखरसालिखौ बोखारनाय दाबिजों सोमावसारदों हिन्दु आफादफोरा विश्व हिन्दु परिषद बजरंग दल बे मोननै आफादफोरा ज' जानानै औरंगजेबनि मांखरसालिखौ बोखारनाय दाबिजों सोमावसारदों नागपुराव सोमजिनाय सोमावसारनाया महाराष्ट्र रायजोनि माखासे थावनिफोराव दाङाबाजिनि महर लायो थांनाय 19 मार्च खालि नागपुराव सोमावसारनायनि जाहोनाव सहरनि गोबां ओनसोलफोराव हिंसायारि दाङाबाजि बुफाय बुसि आरो अर सावनाय बायदि जाथाय जादोंमोन मावख'आरि बिथोननि बादिब्ला विश्व हिन्दु परिषद आरो बजरंग दलनि सान 200 निफ्राय 250 सो सोद्रोमाफोरा नागपुरनि महलाव शिवाजी महाराजनि मुसुखानि साखाथियाव ज' जानानै औरंगजेबनि मांखरसालिखौ बोखारनो दाबि दैखांदोंमोन सोमावसारगिरिफोरा स्लोगान होदोंमोन आरो नेरसोनथि महरै गोबोरखिजों बुंफबनाय गोथां गाबनि सि दिन्थिदोंमोन सोमावसारनायखौ पुलिसा दबथायनो आरो होबथानो नाजानायाव बिनि फिथाइ महरै अन्थाइ खुबैनाय आरो अर सावनाय जादोंमोन महाराष्ट्र पुलिसनि मोनसे मावख'आरि फोसावथायाव बुंनाय जादों दि औरंगजेबनि मांखरसालिखौ बोखारनो दाबि खालामनायखौ लानानै सोमजिनाय जेंनानि जाहोनाव भारतीय नागरिक सुरक्षा संहितानि धारा 163 नि सिङाव नागपुर सहरनि गोबां ओनसोलफोराव कारफिउ जाबसिननाय जादों महाराष्ट्रनि कोतवाली गणेशपेट तहसील लखरगंज पचपवली शांतिनगर शकरदरा नंदनवन इमामबाड़ा यशधर नगर कपिल नगरजों लोगोसे गोबां पुलिस थानानि सीमाफोराव कारफिउ जाबसिननाय जादों राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा महाराष्ट्रनि गिबि मन्त्रि देवेंद्र फडणवीसजों गोजोननि थाखाय दावराव दावसि खालामग्राफोरनि बेरेखायै गोख्रों सांग्रांथि फोसावनो खावलायदों थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो